बयखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय। अनजाग्राफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे इउटिउब चेनेल ख्रिस्टियान रादाब आरो बोसोनाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे गोबां गोनांथि बिषयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ। नोंनि मोदोम सोलेरखौल' गोग्गो मोजां खालामगोन बेल' नङा, नाथायब्ला नोंथांनि जिउआव इसोरनि अननाय आरो इसोरनि बोरखौबो लानानै फैगोन। जों बयबो मोनथिगौदि फुंनि समा जों बयनिबो थाखाय गोबां गोनांथि सम होननानै। जेब्ला जों फुङाव सिखारो अब्लाना जोंनि फुंनि जागायजेननाया मोनसे गोदान बोलोजों आरो पजिटिभिटि एबा मोजां साननायजों जागायजेनो। नाथाय अनजाग्राफोर नोंथांमोना मोनथिगौना, फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो एबा सिखारनायनि उनावनो जोङो माखासे खामानिफोरखौ मावोब्ला जोंनि मोदोमनि माखासे जेंनाफोरा अरायनि थाखाय जोबलाङो। नंगौ अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअआव जों फुंनि 3 बाजि रिंगानिफ्राय फुंनि 5 बाजि रिंगानि गेजेराव दैनि मोनसे सोमोनांथाव बिखान्थिनि सोमोन्दै रायज्लायगोन। बे आध्यात्मिक खान्थिया नोंथांनि सोलेरनिफ्राय गासै बेरामफोरखौ फोजोबस्रांगोनल' नङा, नाथाय नोंथांनि जिउआव सोमोनांथाव सोलायनायखौबो लाबोगोन। बाइबेलनि बादिब्ला फुंनि 3 बाजि रिंगानिफ्राय फुंनि 5 बाजि रिंगानि गेजेराव थानाय समा आलादायै मोनसे गोथार आरो गोहोगोरा सम। बे समाव इसोरनि नुजाथिनायखौ बांसिन मोनदांनो हायो आरो बे समाव खालामनाय आरज आरो इसोरारि हाबाफोरा जोंखौ बेरामनिफ्राय मोजां खालामनो आरो जिउआव मोजां गोहो लाबोनो मदद खालामो। फुंनि 3 बाजि रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगानि समखौ बाइबेलाव अमृत बेला एबा डिभाइन आवार होननानै फोरमायनाय जादों। बे समा गोथौ गोजोन आरो इसोरारि गोहोजों बुंफबनाय। बे समखौ बाइबेलाव इसोरनि अनुग्रह आरो गोहोआ जोंनि जिउआव हाबनायनि सम होननानै साननाय जादों। बे समाव आरज गाबनाया आत्माखौ गोथार खालामो आरो बेरामनि रोदाखौ फोजोबनो हायो। अनजाग्राफोर, बे समखौ इसोरनि सम बुंनाय जायो मानोना बेयो इसोरजों रायज्लायनायनि आरो नोंथांनि सावस्रि जौगानायनि आरो बोर मोननायनि थाखाय बिखौ हामलायनायनि साबसिन सम होननानै बुङो। बाइबेला बुङो दि बे फुंनि समा मानसिनि आत्माखौ इसोरजों फोनांजाबनायनि मोनसे सम आरो बे समाव मावनाय हाबाया जोंनि सोलेर आरो गोसोआव गोजोन लाबोयो। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा डिभाइन आवारनि समाव थामहिनबा फुंनि 3 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगानि गेजेराव बे खान्थिखौ मानियो, अब्ला नोंथांनि सोलेरनि फिसासिन आरो गिदिरसिन बेरामफोरा लासै लासै जोबलांनो हमो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे बिखान्थिया साधारन दै लोंनायनिख्रुइ गोबाङैनो आलादासिन। बेयो मोनसे बिखान्थि जेराव नोंथाङा गावनि सोलेरखौ हाइड्रेट खालामनायनि अनगायैबो ब्रह्मान्डनि गोहोखौ नोंथांनिसिम दैथायहरो। जेब्ला नोंथाङा बे बिखान्थिजों बे दैखौ लायो, अब्ला बे दैया मोनसे लाव लावल' जानानै थाया, नाथाय मोनसे इसोरारि मुलि जायो, जाय नोंथांनि सोलेरनि मोनफ्रोमबो बेरामखौ सोमोनांथावै फाहामनो हानाय गोहोफोरा दं। बे बिखान्थिया इसोरनि जोबनो गैयै इउनिभार्सनि गोहोखौ नोंथांनि सोलेराव गोसारहोयो, जायजों नोंथांनि देहाया गावनो गाव मोजां जानो हमो। बिदिन्थि बादियै, जुदि नोंथाङा मोनसे गोलाव समनि गेजेराव बेरामाव सैसोनानै दङब्ला, जेरैहाय डायबिटिस, हाइ ब्लाड प्रेसार एबा गोजाम मेंनाय बेरामजों भुगिनांगासिनो दं, अब्ला बे बिखान्थिया नोंथांनि सोलेरखौ सोमोनांथावै फाहामनो हायो। बे बिखान्थिनि बयनिख्रुइबो सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि जेब्ला नोंथाङा बे बिखान्थिखौ फालियो आरो गावनि सोलेरखौ मोजां खालामो, अब्ला बेरामफोरा माब्लाबाबो फैफिना। बे बिखान्थिया नोंथांनि सोलेरखौ ओरैबादि गोहोगोरा खालामो दि जेबो नेगेटिभ गोहो एबा बेरामा नोंथांनि खाथियाव गिदिंनो हाया। बे इसोरारि बिखान्थिखौ 10% सुबुंफोराल' मिथिगौ आरो जायफोरा बेखौ मिथिगौ बिसोरो इसोरनि सोमोनांथाव हाबानि गेजेरजों मोनसे गोग्गो आरो गोजोन जिउ खुंगासिनो दं। जुदि नोंथाङाबो बे बिखान्थिनि गोहोखौ मिथिनो लुबैयो, अब्ला जोबजासिम भिडिअखौ नायथार। जुदि नोंथाङा दासिमबो भिडिअखौ नायनानै लाइक खालामाखैब्ला मोनसे लाइकखौ खालामनानै होदो। आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला, इसोरनि बोर होनाय भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। अनजाग्रा नायगिरिफोर, दा फै जों दैनि बे गोहोगोरा बिखान्थिनि सोमोन्दै रायज्लायनि, जाय गासै बेरामफोरखौ रोदानिफ्रायनो फोजोबस्राङो। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा फुंनि 3 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगानि गेजेराव सिखारो, अब्ला नोंथाङा गिबियावनो गोसोखौ आरो सोलेरखौ गोजोन खालामनांगौ। गिबियावनो गावनि बिसनायाव माखासे मिनिटनि थाखाय जिराय आरो मेगनखौ बन्द खालामनानै मोनसे गोथौ हां ला। बे समाव नोंथांनि गोसोखौ इसोरनि फारसे हो आरो नोंथांनि गोसोआव इसोरखौ नोंथांनि सोलेर आरो जिउखौ गोग्गो खालामनो खावलाय। आरो बिनि उनाव बोलोगोरा बोसोन गितफोरनि 51 नम्बरनि 10 सिरिखौ गोसोआव आवराय एबा गोसोआव बुं। बेयावहाय बेबायदि लिरनाय दं एबा बुंनाय दं, बे जाहैबाय, इसोर, आंनो लागै गोग्गो गोसो दानानै होदो
आरो आंनि गोसो इसिङाव गोदान गोगोम जिउ होदो। अनजाग्राफोर, जेब्ला नोंथाङा बे बोसोनखौ खनले खनले बुंफिननानै नोंथांनि गोसो आरो आत्मायाव गोजोन लाबोबाय, अब्ला बिनि उननि आगाना जाबाय दैखौ गोथार खालामनाय। दैखौ मोनसे साफा आइजेंआव दोन आरो नोंथांनि सिगाङाव दोन। बे समाव नोंथाङा बाइबेलनि मोनसे गोहोगोरा बोसोनखौ फरायनांगोन आरो बे बोलोगोरा बोसोनानो जाबाय जहननि 4:14 सिरि। नाथाय आं होगोन दैखौ लोंग्राहा गांथारनाय नङा, बे दैया बिनियाव गोथांनि दैमु जागोन आरो बिनो जोबनो गैयै गोथांखौ होगोन। आरो बिनि उनाव खर' गंग्लायै फोथायनानै बुंदो, ओ इसोर, बे दैयाव नोंनि गोहो आरो बोर हो, जाहाथे बेयो आंनि सोलेर आरो आत्माखौ गोगो खालामनो हायो। बे बोसोनखौ फरायनानै एबा नोंथांनि गोसोआव खनले खनले आवरायनानै इसोरनि खाथियाव आरज गाब। नोंथांनि आरज गाबनायाव इसोरनिफ्राय बे दैखौ गावनि इसोरारि गोहोजों बोर होथों होननानै बिदो आरो बेखौ नोंथांनि थाखाय गोथार आरो सावस्रिनि मोनसे राहा बानायनो थाखाय खावलायदो एबा बिदो। आरो बिनि उनाव जि बर्तनाव दैया दङ, बै दै थानाय बर्तनखौ आखायाव लानानै आरज खालामदो, ओ इसोर, जेब्लानो आं बे दैखौ लोंगोन, अब्लानो आंनि गासैबो बेराम आरो जेंनाफोरा गोमोरलांथों। आं बे दैखौ नोंनि बोर होनायजों आबुं खालामो। आं बेखौ आंनि सोलेराव सावस्रि आरो गोहोनि थाखाय बाहायो एबा बाहायगोन। अनजाग्राफोर, अब्ला आरज गाबखांनायनि उनाव गोसोआव साननानै ला, बे दैया नोंथांनि सोलेरनि गासैबो गाज्रि बेरामफोरखौ होखारनो खामानि मावगोन होननानै। जेब्ला नोंथाङा दैखौ बोर होखांबाय एबा आरज गाबखांबाय, अब्ला बेखौ लासै लासै लों। नोजोर हो, बे समाव नोंथांनि गोसोआ इसोरनि सायाव दं आरो नोंथांनि गोसोआव बे दैया नोंथांनि सोलेरनि मोनफ्रोमबो अंगखौ गोथार खालामगासिनो दं। बेखौ लोंनाय समाव गावनि सोलेराव गोहो आरो गोजोनखौ मोनदांनो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दै लोंनायनि उनाव दसे सम ध्यान खालाम। नोंथांनि गोसोखौ सिरि खालाम आरो इसोरनि थाथिखौ मोनदांनो हो। बे समाव नोंथांनि बेरामफोरखौ इसोरनि आखायाव गथाय आरो फोथायदि बियो नोंथांखौ मोजां खालामगोन। बे दैखौ नोंथाङा न'नि जायखिजाया बेरामि सुबुंनो होनो हायो। नोंथाङा जेब्ला फोथायनानै गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबगोन, अब्लाना इसोरआ गासै बेरामफोरखौ सोखानानै होगोन। बेयो नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव मोन्दांथि जागोन जेब्ला नोंथाङा नुगोन दि नोंथांनि गोजाम बेरामफोरा लासै लासै गोमोरलांगासिनो दं। जेब्ला नोंथाङा फुङाव सिखारनानै बे बिखान्थिखौ मानियो, अब्ला नोंथांनि गेजेराव मोजां गोहो फैयो। बे गोहोआ नोंथांनि सोलेरनि अनगायैबो नोंथांनि सोरगिदिं थानाय आबहावाखौबो मोजां रोखोमै गोहोम खोख्लैयो। जेब्ला नोंथाङा बे बिखान्थिखौ नेम बादियै नाजावगोन, अब्ला नोंथाङा नुगोन दि नोंथांनि जिउआव माबादि मोजां सोलायनाय फैयो। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, बेरामफोरा मोजां जागोन आरो नोंथांनि जिउआव सुख आरो समृद्धि फैगोन। अनजाग्राफोर, जेब्ला जों फुङाव सिखारनानै इसोरनि सायाव गोसो होयो आरो बिनि बोर होनायजों दैखौ गोथार खालामो, अब्ला बियो देहायारि बेरामखौल' गैया खालामो बेल' नङा, नाथाय जोंनि गोसोआरि आरो सानब्रेनायफोरखौबो गोग्गो खालामो एबा मोजां खालामो। बे राहाया जोंखौ गाज्रि आरो नुनो मोनै आत्माफोरनिफ्राय रैखा खालामो, जाय बेराम आरो जेंना सोमजिहोयो। जेब्ला जों बे बिखान्थिखौ मोजां साननाय, कृतज्ञता आरो फोथायनायजों इउनिभार्सनि नेमफोरखौ फालियो, अब्ला बे खान्थिया जोंनि सिंनि गोहोखौ फोजाहोयो आरो जोंखौ इसोरनि जोबनो गैयै दयाजों फोनांजाबो। बेयो बेरामफोरखौ फोजोबनायनि अनगायैबो जिउआव गोजोन, जौगानाय आरो जाफुंसारनायबो लाबोयो। बेखायनो अनजाग्राफोर, बे इसोरनि समखौ मान हो, बेखौ नोंथांनि जिउनि मोनसे बाहागो खालाम आरो नाय माबोरै इसोरनि गोहोफोरा नोंथांखौ नोंथांनि जिउखौ जौगाहोनायाव मदद खालामो। गोसोआव लाखि, बे राहाया नोंथांखौ सावस्रिनिल' नङा, नाथाय नोंथांनि गासै जिउआव इसोरनि अननाय बोर होगोन। दा बे बिखान्थिखौ बजबना लानायनि आरो नोंथांनि जिउआव सोमोनांथाव सोलायनायखौ मोनदांनायनि सम सफैबाय। बे बिखान्थिखौ अरायबो मावबाय था। देट मिन्स दै लोंनाय खामानिखौ अरायबो खालाम। इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ फोथाय, इसोरनि होनाय खान्थिफोरखौ मानि। इसोरा जि गियानफोरखौ होदों, बै मोजां गियाननि गेजेरजों खामानिफोरखौ मावोब्ला थारैनो नोंनियाव थानाय मोनफ्रोमबो बेरामफोरा गासैबो जोबलांगोन। मानोना फुंनि समाव दै लोंनाया नोंथांनि जिउआव गोबां सोलायनायखौ लाबोगोन, नोंथांनि मोदोमाव सोलायनायखौ लानानै फैगोन, नोंथांनि मोदोमनि बेरामफोरखौ गोजान खालामगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा जुदि बे बिखान्थिखौ एबा बे खामानिखौ मावफेराखैब्ला एबा मावाखैब्ला जिउआव नोंथाङा दिनैनिफ्राय जागायजेनदो। गाबोन फुंनिफ्राय नोंथाङा बे खामानिखौ माव। फुंनि 3 बाजिनिफ्राय लानानै 5 बाजिनि गेजेराव एबा 6 बाजिसिमब्लाबो जेबो नङा। नोंथाङा सिखारनाय लोगो लोगोनो इसोरखौ हामबाय होदो, आरज गाबदो आरो आं नोंथांमोननो जेरै बुंबोदों बेबायदि खालामदो। आरो बिनि उनाव नोंथांमोना मेगन मिसिबनानै दैखौ गोसो गोथारै
गरदसे गरदसे लोंदो आरो इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ गोसो खांदो। जेब्ला नोंथाङा दैखौ लोंगोन, इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राखौ गोसोआव बुं, अब्लाना नोंथाङा बे खामानिखौ सानफ्रोमबो मावनायनि गेजेरजों नोंनि देहाया मोनसे बोलोग्रा देहा जाबोगोन आरो आत्मिक जिउआव बोलोग्रा जाबोगोन। अनजाग्राफोर, नोंथांमोना जुदि माब्लाबाबो खालामफेराखैमोनब्ला दिनैनिफ्राय, डेट मिन्स गाबोन फुंनिफ्राय नोंथाङा बे खामानिखौ मावदो। नोंथांनि जिउआव गोबां बोरा फैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइकखौ होनो दाबाव, भिडिअखौ शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामैफ्रा साबस्क्राइब खालामगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै सावरायफिनगोन एबा जोङो नुजाफिनलायगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। अनजाग्राफोर, बे खामानिखौ मावनो दाबाव, मानोना नोंनि जिउआव बोर लाबोनो थांगासिनो दङ। दा बेयावखाय नोंथाङा गाबोन फुंनिफ्रायनो बे खामानिखौ मावदो। दे अब्ला प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।